BPF दलनि सासे बिजाथि महरै 45 नं भेरगाव बिधानसभा समस्तियाव आङो आर'जलाइ गथायबाय केन्डिडेट नागिरनानै सरकारि भाबे जाहाथे माबा सिक्रिटि मोननो हायो। दा मोजां नांदों आरो जथेस्थ' मानसिफोर आंजों फैफानानै आंखौ क'अपारेसन खालामदों। जोंनि पार्टिनि गोबां दैदेनगिरि आरो जोङो ओरैनो NDA हिसाबै जिहेतु इलेक्सनखौ गेलेगोन बे हिसाबै गोबां भारतीय जनता पार्टिनि दैदेनगिरि बिथांमोनाबो जोंखौ क'अपारेसन होदों। ज'है जोङो टंला बिधानसभा समस्ति आरो भेरगाव बिधानसभा समस्ति दिनै ज'हैनो जोङो BPF BJPनि गासै मावथिफोरजों लाफानानै जोङो आर'जलाइखौ गथायबाय। निस्सय मिजिं खालामो रायजो राजाफ्रा एबार जथेस्थ' मोनसे रंजानाय नुनो मोनदों। बे बेलायाव जोङो देरहागोना फ्राय रोखा बेखौ जोङो मोनथिदों दानि परिबेखखौ नायनानै। बे निस्सय जोङो देरहायोबा जोङो बे जिहेतु उदालगुरि जिल्लायाव जोङो 7 NDA बर्तमान NDAनि प्रार्थी हिसाबै केन्डिडेट हिसाबै जोङो माजबाराव चरण बर' थाबाय, उदालगुरियाव रिहुन दैमारि, बिथिं बितुपन चन्द्र डेका टंलायाव थाबाय, भेरगाव। गतिके जों 7 मोनसे टीम जानानै जोङो जोंनि जिल्लानि गोबां मावनो गोनां दं, अनुस्थान प्रतिष्ठान बसायनायनि बाथ्रा दं। बेफोरखौ जोङो उननि बोथोरफोराव देरहानायनि उनाव जोङो मावफुंनायनि परिकल्पना खालामनानै दोनदों आरो बे हिसाबै जोङो निस्सय उननि बोथोरफोराव गोबां बे जिल्लाखौ जौगाहोनाय बेलायाव जोङो मैखोम बाहागो लानानै जोङो जाहाथे जोङो जौगाखांहोनो हायो बेनि सायाव जोङो नाजालांबाय थागोन। सार बेसेबां भटनि पार्टियाव देरहागोन होनना सानो? दिनैनि थारिखआवथ' गोबां रायजो राजानि जि मोनसे सहारि बेखौ नायनानै जोङो फ्राय 70-80 जोङो मोनगोन आरो बे हिसाबै गोबां बेब'धानाव जोङो देरहागोन। नेरसोन बर' फेक्टर जागोन नामा नोंथांनि थाखाय? दिनैनि थारिखआव जि नुदों जोङो नेरसोन बर'खौ बिदि गोबां फेक्टर जागोन होननानै जों सानाखै। जायखिजाया मोनसे समाव जोंनिमोन बिथाङाबो गेलेदों, बिथांखौ जोङो शुभेच्छा हरदों। निस्सय जोङो मिजिं खालामो जोङो गोबां भटनि बेब'धानाव जोङो देरहागोन। जों नुबायमोन बोसोरफ्रोमबो बबेबा भट माने सोनाय समावनो खिन्थु नांलायनाय जायो। बेबायदि थासारिनि थाखाय नोंथांमोना माबायदि मावो? बिदि थासारिथ' जोंनि गेजेराव जाहोनाय नङा जोंनिफ्राय BPF दलनिफ्राय बा भारतीय जनता पार्टिनिफ्रायबो बिदि थासारिखौ जोङो जाहोनाय नङा। गोजोन थासारिनि गेजेरावनो एबारनि इलेक्सना जे जागोन बेखौबो जोङो नुहुरगासिनो दं। गोबां परिबेक परिस्थितिया बेखौ खालामनो थिनाखै आरो बेखायनो खोब गोजोन आब्रुथिनि गेजेरजों बे बिसायख'थिखौ जाहोलांनायखौ जोङो आप्रान नाजागोन।